नि गोजोननाय बयनोबो जासिहरनाय जाबाय आंनिफ्राय नोंथांमोन भिउवार्सफोरनो दिनै आङो फार्स्ट टाइम लाइभ फैदों दिनै इउटुबावहाय कुनु दिन आङो लाइभ फैयाखैमोन दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव लाइभ फैदों आङो दोंसे मेथाइ खननानै नोंथांमोननो खोनासंहोनो गोसो जादों बेनिखायनो जुदि सोरबा अनलाइन थानानै भिडिअखौ नुथुंबायदोंब्ला जायफोरा आंनि चेनेलावहाय साबस्क्राइब गैया नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै थांदो दिनै आङो दोंसे मेथाइ खनगोन लोगोफोर बोथोराबो बिराद गरम मा खालामगोन मा मागोन मोनो आरोना बोथोर गरमनि थाखायनो नै माखासे खानायफोरखौहाय एसे लान्थाव जाबाय दाने गरमाव रासिनसो खस्थ' मोनो आरोना जाबाबो जायाबाबो जिखुनु गान दोंसे खननोसैलाय Gaodang oka Pwrbadi Nwngni Mohora Goजोन हाथरखि बादि Nwngni Mohora जिखुनु बेखौनो खनगोन आङो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाब्लानो जाबाय आरो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गाराङाथ' साबखाया थेवबाबो गारां साब्लाबो नोंथांमोननि गेजेराव आङो खननानै खोनासंहोनो गोसो जादों गरम बोथोरनि समावहाय नासन ब्रादार थेंक इउ जायफोरा लाइभआव नायगासिनो दङ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरब्लानो जाबाय माखासे आं माबाफोरखौहाय मा गानखौ खननांगौ नोंथांमोना चइस खालामनानै हरबानो जाबाय अनलि बड' थाराय लायखानायजों लावजें आसि नोंनि गेलेयो गावदां अखा Pwrbadi Nwngni Mohora थाराय लायखानायजों लावजें आसि नोंनि बेफोरलाय गानाव लिरिक्सखौबो गोसोआव गैबावाब्रा गेलेयो माबानाराय बैथा गैयै आंनि जिउनि दिङा रुगुं गैया दिनै आंनि जिउनि बैथा नोंखौ मोजां मोननाया बैथा गैयै दिङा बादि जानानै थांबाय दङब्ला गनायदो नोङो रजे आंनि थारनायखौ सना रजे गांफिलसैया अनजाथाव मिनिस्लुनाय जारौ गुस्थिनि रायज्लायनाय फाग्लासो खालामबाय आंनि गोसोखौ
नोंनि जारौ गुस्थिनि रायज्लायनाया फाग्लासो खालामबाय रैसुमै नार्जारि मोजां जादों दे प्रेमजिया बोरो प्रेमजिया माबासो खालामगासिनो दङ इयो लाइफआव फैगोन ना फैयाथाय ओइ बोरो मिनिबायसो नै नोंखौ मोजां मोननाया नोङो अननाय होनाया नेवसि जानांबाय दिनै आंनि गोसोआ थेर बेथेरसो जालांबाय नोंखौ मोजां मोननाया ओइ सायालै गारांफ्रानो बेखायनो खननोबो लाजिलायलाङो आरोना दिन्थिया आं बारा गोसोआव गैया सोरथाय हेल' लोगोफोर सोर सोर लाइफआव दङ कमेन्ट खालाम दिनै फार्स्ट टाइम लाइफआव फैदों आङो इउटुबावहाय जुदि सोरबाफोर बे भिडिअखौ नायदोंब्ला जायफोरा आंनि चेनेलाव साबस्क्राइब गैया नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै थांदो लोगोफोर अननानै सापर्ट खालामदो एसे जेन' नोंथांमोननि सापर्ट मोननायजों आंनि चेनेलाबो जेन' लासैनो आपग्रेडाव जालाङो आरो जेन' साबस्क्राइब मोननानै जेन' आंनि भिडिअफ्रा भिउस जायोब्ला जेन' आंबो नोंथांमोननि गेजेराव माखासे एन्टारटेनमेन्ट भिडिअफोरखौ लाबोनो हानाय बायदि बेनिखायनो नोंथांमोना अननानै आरोना नुदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामदो सोर जानो सोरमोनथाय थांबाय रैसुमै थांदोंमोन मोजां जादों दे रैसुमै प्रेमजिया बोरोनो देखायदोरा बिलाय बुंजे दारारा देरारा देरारा iya makan konago जाखो गोसोआव फैनि र' आं गोदो कलेजाव मोनसे गान खनदोंमोनलै बावबाय आं बेखौहाय दाननानै दानायख्लें सनानों बे कलेज केन्टिना दानायख्लें सनानों बे कलेज कम्पाना नाथाय नोंसोर गनायगोन ना गनाया सना जागसे जागोन थांबाय दा बारा माबारा बे गानखौहाय फार्स्ट टाइम दानदोंमोन आं फरायजेनब्ला सेकेन्ड इयार थांबायमोनदां आं नोंथांमोननि गेजेराव दिनै बे गानखौ खननानै खोनासंनायसै आंनि फार्स्ट टाइम माने लिरिक्स दाननाय आरोना आं जेब्ला कलेज फरायोमोन बे समाव आङो मोनसे गानखौहाय दाननानै स्टेज पारफरमेन्स खालामदोंमोन कलेजाव आङो कलेज उइकनावहाय आरो बे गानखौ खननानैनो उइनारबो जालायदोंमोन आङो दिनै सेबसेब्लाबो नोंथांमोननि गेजेराव आं बे गानखौ खननानै दिनै खोनासंहोनायसै दै सानै साथामब्लाबो जिखिनि लाइफआव दङ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नुदोंब्ला खोनासंदो आंनि फार्स्ट टाइम लिरिक्स दाननाय आङो खारबा तालजों दानदोंमोन सोर र' मनिसा खाख्लारि मोजां खनदे लान्था मोजां खनदे माने बेखिनियानोसै आंनिया माने मोजां खनदे लान्था खननि आं दे खोनासंब्लानो जाबाय नोंथांमोना मेगननि नोजोर नांबाय अ सना
दसे नोंनि महरा नाथाय नोंसोर गरायगोन ना गराया सना नाथाय नोंसोर गरायगोन ना गराया सना मेगननि नोजोर नांबाय सना नोंनि महरा फर्स्ट टाइम कलेज फरायजेननायाव गान लिरिक्स दानाय नुयो दानाय क्लें सना नों बे कलेज केन्टिनाव दानाय क्लें सना नों बे कलेज कम्पानाव दानाय क्लें सना नों बे कलेज केन्टिनाव दानाय क्लें सना नों बे कलेज कम्पानाव नाथाय नोंसोर गनायगोन ना गनाया सना लिरिक्सखौ एसे बावबाय नाथाय नोंसोर गनायगोन ना गनाया सना हामबायसै लोगोफोर हामबायसै जायफोरा खोनासंदों बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम थोजासे हामबायसै आरोना आरो आंजों सासे सानैब्लाबो लाइफआव थाफानानै आंखौ सापर्ट होनायनि थाखाय नोंथांमोनखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरनाय जाबाय गुड नाइट दै बयनिसिमबो लोगोफोर गुड नाइट बे साबेसे नायखो ओमफ्राय माथो नुलाय माने बरिया दे मोजां दे सिंगार मनिषा काक्लारि थेंक इउ दे मनिषा थेंक इउ नाजाबाव थेंक इउ नाजाबाबो जाला जोंना बोरायफोरना बोरैथो नाजामालाय जाबावनो दालाय बोरायबायबो जाहैबाय फिउचाराव जुदि माबा मोनसे थांखिफ्रा साननायफ्रा जायोब्ला उननि जोलैफोरखौहाय माबानायसै आरोना नाजाब्लाबो जालेलै जोंना माने सेंग्रा समावनो नाजाब्लाबो जाखायाखिसै नालाय आरसुस होनब्लाबो आरोना थेंक इउ बयनिसिमबो दे